रिहन सारनो मानो भट होगोन होननानै बुङोब्ला रिहन सारा सिगांनिफ्रायनो गोबां जोंनि बे बर'फोर बा अनेक जनजातिफोरनि थाखाय बायदिसिना समस्याफोरखौ जोंनो समाधान खालामना होदों आरो बिथाङा मोजां खामानि मावलांदों। समस्थियाव जा गबिन्द सारा मावाखै होनबाबो जायो। देरहानायनि गुदियाव गिबियावनो जों रायजो राजाफोर बुंनांगोन। रायजो राजाफ्रा दिनैहाय काजलगाव समस्थियाव माने जोंनो गोबां भट होनानै देरहाहोदों आरो लोगोसे काजलगाव समस्थिनि जिखिनि रायजोफोर दङ माने बिभिन्न जाथि गोष्ठी बिथांमोनहा बेखौनो लुबैदों जे काजलगाव समस्ति हिसाबै देरहाहोनानै जिखिनि मावनांगौ खामानि दङ जिखिनि माने रायजोफोरनि उन्नति मावनांगौ दङ बेखौ बिथांमोनहा लुबैदों आरो बे हिसाबैनो दिनैहाय बिपिएफनि माने केन्डिडेट अथदांखौ बिथांमोनहा देरहाहोदों आरो बेनि थाखाय आङो जोंनि गासैबो रायजो राजाफोरखौ माने आंनि गोसो सिंनिफ्राय माने धन्यबाद होनाय जाहैबाय। गाबोन जाहैदों जोंनि जेनेरेल माने काउन्सिल बिटिसिनि माने एसेम्ब्लिनि जोंहा मोनसे अथ टेकिं सेरेमनि जागोन। बेवहाय जोंहा माने सानै जोंहा मानहोजाथाव हाग्रामा सारा चिफ जाहैबाय आरो जोंहा रेहन दैमारि डेपुटि चिफ जाहैबाय। बिनि बादै जेसेबां दङ जोंनि माने एमसिएलएफोरखौ गाबोन समायखिरा लाहोनाय जागोन जायखौ बुंदों अथ टेकिं सेरेमनि बे गाबोन जागोन 10थानिफ्राय जागोन। बेनि उननिफ्राय आरोबाव जोंहा माखासे हाबाफारि दङ बेफोरखौ लासै माने मिथिलांबाय थागोन। जों जेखौ खोथा होदों थांनाय बिटिसि इलेक्सनाव जोङो मोनबा गेरेन्टि होदों बे मोनबा गेरेन्टिखौ जोङो रायजोफोरनो जिहेतु होदों आरो बे मोनबा गेरेन्टिखौ जों मावथारनांगोन आरो बेखौनो आङो काजलगाव समस्थिनि जानानै बे जेनाखि गेरेन्टि होनाय बेखौ आं मावनो थाखाय थागथियारि जानांगौ। खुलुमबाय। गिबिसिनथाराव जोंनि भैरबकुन्द समस्थिनि गासै रायजो राजा आरो जायफ्रा आंनो नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ आंनो होबाय आंखौ देरहासार खालामनायाव मदद होबाय नोंथांमोन बयनिसिम आङो रोजा रोजा आं साबायखर बावहरबाय। बिसायख'थि सिगाङावहाय गोबां बाथ्राफोर जों रायजो राजानो होबोदों आरो बे खोथा होनाय बाथ्राफोरखौ जोङो मावफुंसारनो थाखाय जोङो नाजागोन आरो नैबे बेलायाव नोंथांमोननि मदद नोंथांमोननि सहযোगखौ नांगोन। आं आसा खालामगोन नोंथांमोना जोंनि सरकार बे खामानि मावनायफ्राव नोंथांमोना जोंखौ मदद होबोगोन। गोजोननाय थाबाय। नमस्कार। मैं प्रथमते मैं भैरबकुन्द समष्टिर सकलो भोटार राइजक मैं आन्तरिक धन्यवाद और कृतज्ञता जनाइছোঁ। आपनालोकर बहुमूल्य भोटটো মোক দি মোক भैरबकुन्द समष्टिर পৰা MCL हिसाबे মোক आपनालोके निर्वाचित करिले सकलोले मैं कृतज्ञता जनाइছোঁ। निर्वाचনৰ আগত আমি बहुत কথা আমি দি আহিছোঁ बहुत কথা কৈ আহিছোঁ। सरकार কৰাৰ পিছত মই আশা কৰিম এই প্ৰতিশ্ৰুতিবিলাক আমি পূৰণ কৰিবৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিম। এই ক্ষেত্ৰত আপোনালোকৰ সহায় সহযোগ আমাক লাগিব। মই আশা কৰিম আপোনালোকে সকলোৱে আমাক আৰু আমাৰ চৰকাৰখনক আপোনালোকে আমাক সহায় কৰিব। নমস্কাৰ।